लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडियोआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर। तो दिनैहाय आं मोनसे गोदान ब्लग लानानै फैदों लोगोफोर। तो ब्लगानो जाहैबाय तो फाख्रिबारि होननाय मोनसे गामि दंमोन आरोना। तो बे गामियाव आङो दायो थांगोन। ओमफ्राय फाख्रिबारि गामिजों जोंहा मोनसे सोमोन्दो दं आरोना। तो मा सोमोन्दो दं आं बेखौ खिथागोन दायो लोगोफोर नोंथांमोननो। ओमफ्राय बे गामिया बर' बाजारनिफ्राय खोलाहा ससे थांनानै गार' गामि होननाय मोनो आरोना। गार' गामिनिफ्राय आरो सानजाहा थांनांगौ ससे होनबानो मोनो आरोना। तो नोंथांमोना नायलांबाय थादो, आं ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननो खिथालांबाय थानोसै। तो नायलांबाय थादो लोगोफोर, जोबजासे नायदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामदो लोगोफोर। तो दायो लोगोफोर आङो थांनो ओंखारबाय आरोना, नैबे स्कुटिजों थांगोन आङो। ओमफ्राय तो लामा लामाबो आं खिथालांसै गामिफोरखौ। तो नोंथांमोना नायलांबाय थादो, भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दा लोगोफोर आङो बर' बाजारखौ बारबोबाय आरोना, न'निफ्राय ओंखारबोनानै। ओमफ्राय नैबे गामिया दाउ गामि आरोना, दाउ गामि मोनबाय आं दायो। ओमफ्राय नै थांगासिनो नैबे दाउ गामि स्कुल, LP स्कुल। नैबे माइदांगुरि गामि आरोना, नैबे लोगोफोर जोंहा आबैमोननि गामि। जोंहा आबै माने जोंहा आइमोननि गामि आरोना। नैबे माइदांगुरि, बिथिंलाय नै बिथिं हाबलाङो माइदांगुरि होनना बुङो आरो। ओइ सिगांनि गामियानो आरो लोगोफोर, गार' गामिया। तो गार' गामिनिफ्राय ओमफ्राय सानजाहा थांबावनांगौ। बे गामियानो गार' गामि आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा बेनिफ्राय ससे सानजाहा थांबानो मोनहैगोन आरोना जायगाखौ। बे गासिबो गार' गामि गोजा आरोना लोगोफोर। गार'फोर दङ बेहाय, माखासे बर'फोरबो दङ। नैबे लामा गिदिंनायजों हाबलांनांगौ आरोना फाख्रिबारि गामिया लोगोफोर। नै सानजाहा थांनाय लामा बेयो फाख्रिबारि गामि, बे लामाजों थाङो। ओमफ्राय नै बेयाव स्कुल दङ लोगोफोर। गार' गामियाव स्कुल दं आरोना। फारसेथिं मबाइल हमबाय थादों लोगोफोर, फारसे आखाइ फारसेनो सालायदोंना, ओंखायनो बिराद दिगदार जादों। ओमफ्राय नै बे गार' गामिया जोबथा फैबाय आरोना। नै बेजों गिदिंलांबावनांबावगौसो ओरैजाय। ओमफ्राय नै लामानि अबस्थाया बेबायदिसो जालायबाय लोगोफोर। नै बेजों ओरै थांबावनांगौ लोगोफोर। तो फाइनालि लोगोफोर आङो फाख्रिबारि होननाय जायगायाव मोनफैबाय आरोना। तो फाख्रिबारिथ' नङा, दायो नै जायगाखौ नोंथांमोनहा नायबानो बुजिसिगोन। तो बियो मोनसे लांदां फोथार जानासो दं आरोना, बालाबारि गोजा बियो। ओमफ्राय नै बिथिंहाय जोंहा बिथिंजाय दोनस्रि दं आरोना। बे एरियायाव गासिबो फाख्रिबारिमोन आरोना, दायो लांदां गोजा ग्रोम ग्रोममोन नालाय। ओमफ्राय नै बे दोनस्रि दैया आरोना, बे दोनस्रि दैया मोनसे टाइमाव खुरखावजोबदों आरोना बे जायगाखौ। खुरखावजोबनानै दायो मा होनगोन, जोंहा आबै आबौमोनहा बे जायगाखौ गारनानै खारनांगौ जादों आरोना। दासिमबो बे हाया जोंहा आबौनि नामाव दं आरोना। बिसोर फाननानैबो गालांनो हायाखै, मानो होनबा नै बिदि खासि हाग्रा गोजा दंमोन आरोना। ओमफ्राय जोंबो मिथियामोन, जों उन्दै माने जों गैयामोन आरोना। जोंहा बाबामोनहा सेंग्रा टाइमावनो बे जायगाया खुरजादों आरोना दैजों खुरजानानै। ओमफ्राय
खारनांगौ जाबाय ओमफ्राय जोंहा आबैमोनाथ' बिराद गोजानाव खारलांबाय धेमाजि डिस्ट्रिक्टआवसो खारलांबाय ओमफ्राय जोंहा बाबायाल' बेयावहाय थालांदों आरोना लेखा फरायनो माइदांगुरि गामियाव थालांदों ओमफ्राय बांगालफोरासो ओमफ्राय बे जोंहानि हायाथ' जोंहा आबौनि नामाव दंखायो नालाय बांगालफोरासो बेयावहाय माबा माबि खेथि खालामबाय थायो आरोना मेसेङाव ओमफ्राय दा नै दाबो खालामदों ओमफ्राय माखासे जोंहा बेवहाय आबौमोननि माबाया गायग्रा हायानो आरोना गायग्रा हाया 16 बिगा दं आरोना 16 बिगा बेवहाय दङ गायग्रा हाया ओमफ्राय आरो न' बिथाबो दङमोन खुरखावलांजोबदों आरोना ओमफ्राय नै बिथिं दैथिं माखासे नैबे दैथिं माखासे थाबाय आरोना न' बिथाया ओमफ्राय नै बिथिंनिया माबामोन गायग्रा हामोन आरोना ओमफ्राय दाख्लै बावै नैबे फाथो फोनाया लोगोफोर बे फाथो फोनाया माबामोन आरोना बेफोरबायदि खासि गोजामोन आरोना ओमफ्राय दा जोंहा बेयाव दाख्लै बावैसो सिफायदों आरोना सिफायनानै बेयाव खमैबाबो 8-9 बिगासो बेखौ हाखौ सिफायदों आरोना ओमफ्राय दा बांगाल खेथि मावग्रा बांगालनोनो फाथोखौ फोहोदों आरोना सिफायनानै आदि सिस्टेमाव होबाय आरोना ओमफ्राय जोंबो मिथियामोन आरोना जोंहा आबौ आबैमोननि हाया अबावमोन ओमफ्राय गार' गामियाव फाख्रिबारि होननाय जायगायाव दङ होननाल' मिथियोमोन आरोना ओमफ्राय दाख्लै बावैसो जोंहा सिफाय फैदों आरोना बांगालफोरासो माबा माबि मावना जाबाय थायोनो होनना मिथिनानै ओमफ्राय दा माखासे हाफोरखौबो बांगालफोरानो दायो दखल खालामनानै माबागासिनो आरोना खेथि मावगासिनो बै सिगांथिंनिखौ ओमफ्राय बेखिनियावल'सो बे फाथोखौल'सो माबादों आरोना जोंहा दाख्लै बावै फोदों आरोना दा फाथोआ माबायदि जाना दं लोगोफोर आं देखायनोसै खाथियाव नै गोजौ जाबाय आरोना फाथोआ बिनिफ्राय बै नुहुरनायसिम आरोना ओमफ्राय बै ट्राकफोर नुहुरनाया कुवारि आरोना कुवारि बाला बोखांदों बेयावहाय बाला अन्थाइ ओमफ्राय नै बिथिंबो दाख्लै बावै बोखांदोंमोन जोंहानि हायाव बोखांदोंमोन आरोना जोंहानि हा गोलैयो बिथिंजाय दा मा होनगोन लोगोफोर जोंहा आबै आबौआथ' धेमाजि डिस्ट्रिक्टआव लखिमपुरावसो खारलांबायना बिराद गोजानाव ओमफ्राय जोंहा बाबायाल'सो बेयाव थालांदों माइदांगुरि गामियाव दा ओमफ्राय नै फाथोआ अबेबाबो मोजां जायाखै गाहाय गोजौ ओमफ्राय बैखिनियावथ' राननायसो दङ फुरा बेयाव फाख्रिबारि गामिमोन आरोना लोगोफोर फुरा रानखावजोब्बाय दायो बालासो नै बिदि लामाया नै मादि जाना दं कुवारिनि लामा बेयो जोंहा दा फाथो फोनाया बेवहाय लोगोफोर 8 बिगासो जागोन आरोना दाख्लैसो सिमफायदों बेखौ खासि गोजामोन नङाबा दाख्लै सिमफायनानै फाथोफोर होबाय आरोना बांगालफोरखौ ओमफ्राय नै मादि रानलांदों बालाखाय नै नाय लोगोफोर मादि रानदों नै बाला गोजा बहा राना जानो नै जाना दं बैफोरबो जोंहानि गोजा जायो आरो हाफ्रा ओमफ्राय दंफां नुहुरनायसिम लोगोफोर औवा नुहुरनायसिम थ' ब्लगा बेखिनियानोमोन लोगोफोर आं बेखिनिखौनो खोन्थानो होनना सानदोंमोन आरोना थ' भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर थ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो लोगोफोर थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन बाय बाय